खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय हरना बड' एसएम आपडेटनि दिनैनि गोनांथार रादाबाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। नोंथांमोना खम समनि गेजेरावनो बयनिख्रुइ साबसिन हामसिन रादाबफोरखौ मिथिनो हागोन। अन्नानै फारियै रादाबखौ जोबजासे नायलांदो। गिबि रादाबाव दङ, बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि जुहि चावलाया 5G नेटवार्कनि बेरेखा हाइकर्टआव पिटिसन केस होदोंमोन। गोजौ बिजिरसालिया पिटिसन नेवसिना फावखुंग्रिनाव नोगोद 20 लाख रां जुरिमाना नागिरदों। बलिउडनि फावखुंग्रि जुहि चावलाया भारतआव 5G टेकनिक जागायनायनि बेरेखा बिजिरसालियाव पिटिसन होदोंमोन। बिनिनो मैया बिजिरसालियाव हियारिं दंमोन। बिजिरसालिया बे हियारिंआव जुहि चावलाया होनाय पिटिसनखौ जेबो गोख्रों फोरमान गैयाजासे होनाय होननानै जाहोन दिन्थिना नेवसिदों। चावला बिथाङा बिजिरसालिनो पिटिसन होनायनि सोलाय सोरखारनिसिम लिरनो हागोन होनना फोरमायो। फावखुंग्रि जुहि चावलाया बिजिरसालिनि सम ओरैनो बाहायगारदों होननानै 20 लाख रांनि जुरिमाना नागिरदों। दिल्ली गोजौ बिजिरसालिया बुङो दि चावला बिथाङा पाब्लिसिटिनि थाखायसो बे पिटिसनखौ होदों बायदि मोनदों होनना फोरमायदों। गोजोनथाव खौरां, हाजो सेराव रायजो जानाय बर' गामिफोरनि थाखाय। बिटिआर सोरखारा हाजो सेराव रायजो जानाय गंफ्रोमबो बर' गामिफोराव सोलिफु 5 बोसोराव गोग्गो लोंग्रा दैनि सिबिथाय जागायगोन होनना डक्टर नीलोद स्वर्गियारिया बुंदों। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिसि सोरखारा 5 बोसोराव गंगार हाजोनि आफाङाव रायजो जाबोनाय गंफ्रोमबो गामिजों लोगोसे भारत-भुटान सिमना ओनसोलाव रायजो जानाय गंफ्रोमबो बर' गामिफोराव गोग्गो लोंग्रा दैनि सिबिथाय होगोन होनना रोखा बुंथिदों बिटिसिनि इएम डक्टर नीलोद स्वर्गियारिया। शुक्रबाराव चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमना ओनसोलाव थानाय निसिमा बियाबनि आमटेका सिदाबारि गामियाव हा खुरखानायखौ होबथानो अन्थाइ खाम्फा गायसनो 30 नं सिडली बिधान सभा बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा डक्टर नीलोद स्वर्गियारिया बुंदों दि मिरु सोरखारा जल जीवन मिशन बिथांखिनि गेजेरजों गंफ्रोमबो गोग्लैसोनाय गामि ओनसोलफोराव गोग्गो लोंग्रा दैनि सिबिथाय होनो बिथांखि लानायजों लोगोसे बिटिसि सोरखाराबो जायफोर ओनसोलाव मिरुनि बिथांखि जल जीवन मिशनआ मावफुंजोबनो हायाखै बेफोर ओनसोलाव बिटिसि सोरखारा सोलिफु 5 बोसोराव लोंग्रा दैनि सिबिथाय होनाय जागोन होनना बुंबावो। थांनाय गोलाव बोसोरनिफ्रायनो गंगार हाजो सेर सेर सोमखोर गामियाव बर'फोरा रायजो जाबोदों। नाथाय लोंग्रा दैनि सिबिथाय मोनाखै, जायनि थाखाय गोबाङानो गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांबोदों होनना बुंथियो बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा डक्टर नीलोद स्वर्गियारिया। बेजों लोगोसे गासैनिबो जेंनाफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे बोस्रांनायनि थाखाय बिटिसि सोरखारा नाजागोन होननानैबो बुंबावो। बिटिआरनि रोंगौथि गोनां लाइमोनफोरनि थाखाय जोबोद गोजोन खौरां। बिटिआरनि सावस्रि बिफाना थाबैनो सा 500 साख्रियाव थिसननो थिरांथा लादों। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिसि सोरखारा सावस्रि बिफानाव सा 500 गोदान थिसननो थांखि लादों। बे बाथ्राखौ बुंथियो बिटिसिनि सावस्रि बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। गोजाम सराइघाट दालांखौ मैयानिफ्राय दान मोनथामनि थाखाय बन्द खालामथ'बाय। बुरलुंबुथुर दैमानि साजों गुवाहाटी नोगोरमायाव हाबग्रा सराइघाट दालांखौ दान मोनथामनि थाखाय बन्द खालामथ'नाय जाबाय होनना फोसावदों। बुरलुंबुथुर दैमानि सायाव थानाय गोजाम सराइघाट दालांखौ फाहामथायनि थाखाय दिनैनिफ्राय बुरलुंबुथुर दैमानि सायाव थानाय गोजाम सराइघाट दालांखौ फाहामथायनि थाखाय मैयानिफ्राय दान मोनथामनि थाखाय बन्द खालामथ'नाय जादों। मोनथिना मोननाय बायदिब्ला सा-सानजा रेलवे बिफानाव गोजाम सराइघाट दालांजों थांलाय फैलाय खालामग्रा दालांखौ फिन फाहामथाय खालामनो थाखायनो मोनथिनाय बायदिब्ला सा-सानजा रेलवे बिफानाव गोजाम सराइघाट दालांजों थांलाय फैलाय खालामग्रा दालांखौ फिन फाहामथाय खालामनो थाखाय मैयानिफ्राय दान मोनथाम बन्द फोसावदों। मख'थावना दि गोजाम सराइघाट दालांखौ बन्द खालामथ'नाय जादोंब्लाबो साखाथियावनो लुफुंजानाय गोदान सराइघाट दालांजोंनो थांलाय फैलाय खालामनो होनाय जागोन। दान मोनथामनि थाखाय फाहामथाय होनानै फोसाबनाय खामानिया जेब्लासिम आबुं जाया अब्लासिम गोदान सराइघाट दालांजोंनो थांलाय फैलाय खालामनो होनाय जागोन होननानै रोखा बुंथिदों। जमदुवाराव गोदानै दोंथाम लामा बेखेवना होदों। आसाम सोरखारनि आसाम उइथ व्हील्स मिशन बिथांखिनि गेजेरजों बिटिसिनि रायजो राजाफोरनि हान्था मेलाखौ जौगाहोनांगौनि थाखाय मैया कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार बियाबनि बेन्दोंनि दोंथाम गामियाव गासै दोंथाम गोदान लामा बेखेवना होदों। बलिउडनि समायना फावखुंग्रि जामी गौतमआ 32 बोसोर बैसोआव जुलि जाबाय। गावनि जिउनि लोगोरि महरै उरीनि सार्जिकेल स्ट्राइक डाइरेक्टर आदित्य दारजों गोथार जुलिखौ खालामबाय। मोनसे गावारि हाबाफारिजों बे गोथार हाबाफारिखौ खालामदों। गोथार जुलिनि समायना जरा सावगारिखौ ससियेल मिडियायाव शेयार खालामदों। बे सावगारिया खोब शेयार जादों आरो बिथांमोननो गोथार जुलिनि हामलायनाय हरदों। तामुलपुर पुलिसआ सासे जुवा गेलेगिरिजों लोगोसे गंनै मटरसाइकेल बोखांनो हादों। मोनसे स्रोत सुलुंनि खौरां बायदियै तामुलपुर पुलिस थानानि अ.सि. दिपेन कलिता आरो एस.आइ. निपन गगैनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे दोलोआ बरबिला गामियाव नायबिजिरनाय खालामो।
बे अपारेशनाव पुलिसनि दोलोआ फजिद आली मुंनि 42 बोसोर बैसोनि सुबुंखौ हमदों। फजिदनि आवथानिफ्राय पुलिसआ मोनसे डाइस मेटजों लोगोसे मोनबा डाइसनि बेगर बोखांनो हादों। जुवा गेलेनाय जायगानिफ्राय गंनै मटर साइकेलबो बोखांनो पुलिसआ हादों। फजिदनि न'आ नलबारि जिल्लानि कग्रापार थानानि सिङाव थानाय अरोरा गामियाव होननानै मिथिनो मोननाय जादों। फजिदनि बेरेखा तामुलपुर पुलिस थानायाव मोनसे केस होनाय जाबाय। फजिदखौ बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुरनि बिजिरसालियाव लांनाय जायो आरो उनाव जुडिशियेल कास्टडियाव लांनाय जायो। गुबुन फारसे 2 जुन बुधबारखालि मोनाबिलियाव पुलिसआ तामुलपुर महकुमानि गरेस्वर चकआव मोनसे जुवा गेलेनाय जायगानिफ्राय गासै 4 जुवा गेलेगिरिफोरखौ हमनायजों लोगोसे सा 30,000 नोगोद रांबो बोखांनो हायो। दानिया फैबावदो बोथोरनि खौराङाव। बोथोर बिगियानिफोरा सा-सानजा भारत हादराव गोबां बिबांनि अखा हानायनि सांग्रांथि होदों। IMD एबा इन्डियान क्लाइमेटिक डिपार्टमेन्टनि आगु फोरमायथि बायदिब्ला भारत हादरनि सा-सानजा रायजोफोर फारियै आसाम, मेघालय, अरुणाचल प्रदेशआव बे बोहैथि सप्तानि 7 जुनसिम गोबां बिबांनि अखा हागोन होनना सांग्रांथि खालामदों। सा-सानजा भारत हादर अरुणाचल प्रदेशआव शुक्रबारनिफ्राय रबिबारसिम, आसाम आरो मेघालयआव शुक्रबारनिफ्राय समबारसिम, नागालेन्ड, मणिपुर आरो मिज'राम आरो त्रिपुरायाव शनिबारनिफ्राय रबिबारसिम गोबारै अखा हागोन। बे सानाव 150 निफ्राय 250 गोबारथिजों अखा हागोन होनना इन्डिया क्लाइमेटिक डिपार्टमेन्टआ बुंथिदों। बिटिआर सोरखारा जौगाथायनि खामानियाव नांथाबदों। सिडली बियाबनि MLA जयन्त बसुमतारीआ दै डिफ्लेक्टर गायसननायनि फिथा हास'दों। चिरां जिल्ला भारत-भुटान सिमनानि 20-25 जानथाइनि आफाङाव थानाय निसिमा एबा आमटेका ओनसोलनि साखाथिजों भुटान हादरनिफ्राय बोहैनाय लांखार दैनिफ्राय हा खुरखानायखौ होबथानो थाखाय 30 नं सिडली बियाबनि MLA जयन्त बसुमतारी लोगोसे बिटिआरनि PSC बिफाननि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज स्वरगयारी बिथांनि नुजाथिनायाव आमटेका सिदाबारि गामियाव SDRFनि गनायथि मोननाय गासै 65 लाख रांनि दै डिफ्लेक्टर गायसननायनि थाखाय फिथा हास'यो। बे दै डिफ्लेक्टर सिदाबारि गामिजों लोगोसे गासै 4 गुबुन गुबुन गामिफोरावबो बे दैबाना एबा हा खुरखानायनिफ्राय उदां जागोन, जेरै अन्थाइबारि, मारुपारा, उराव बस्ति आरो थुंसिदारि आरो साखाथिनिनो गुबुन गुबुन गामिफोराव रैखा मोनगोन। खौरांगिरिफोरनि सिगाङाव MLA जयन्त बसुमतारीआ बुङो दि मोनसे बियाबनि MLA जाखांनानै बेबायदि खामानिखौ गिबि खेबनि थाखाय बेखेवनो मोनना गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों होनना फोरमायो। लोगोसे बे ओनसोलनि थाखाय लामा, दालां आरो गोग्गो लोंग्रा दै जगायनायनि सायावबो थाब जगार खालामनाय जागोन होनना बुंथियो। ओरैहाय बे गामि सासे सुबुङा फोरमायोदि गोलाव समनिफ्रायनो बे दै खुरखानायनि जेंनाजों मोगा-मोगि जालांनायनिफ्राय दिनै MLA जयन्त बसुमतारी बिथाङा बेफोरबायदि थिरांथा लानायनि थाखाय ओनसोलनि रायजोफ्रा MLA बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावहरदों। गसाइगावनि सिमलटापु पुलिसआ गंसे बिलाथि जौनि कन्टेनारजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सिमलटापु थानानि पुलिस बिफाननि मोनसे दोलोनि सिग्रोमनायाव गंसे बिलाथि जौनि कन्टेनारजों लोगोसे सालायग्राखौ हमनो हायो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला NL-01-Q167 नंनि गंसे कन्टेनारआ 30 नं राजा लामा गेजेरजों आसाम रायजोनि डिब्रुगड़सिम सोनाब बेंगल रायजोनि सिलिगुरि फारसे थांगासिनोमोन होनना मिथिहोदों। सिमलटापु पुलिस बिफाना स्रोदै खौरां मोननायनि गेजेरजों सिग्रोमनानै हमनो हायो। हमजानाय सुबुंनि मुंखौ 25 बोसोर बैसोनि आरमान हुसेन होनना मिथिहोदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। मैया BKWSC एबा बर' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि EM बिथांमोननो डिपार्टमेन्टखौ राननानै होनाय जाबाय होननानै BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुर्सि मेहेनेश्वर बसुमतारी बिथाङा फोरमायदों। गासै सा 14 EMफोरनो गावबा गाव बिफानफोरखौ राननानै होनाय जाबाय होनना फोसावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै रादाबखौ शेयार खालाम आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम। चेनेलाव गोदानब्ला बड' SM आपडेट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। उननि समाव जाहाथे आं बेबायदिनो गोदान रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना सिगां नायनो हानाय बायदि। गोजोन्थों। मे गड ब्लेस इउ।